गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। न'आव मोनफैलायबाय गामियाव न'खौबो मा देखायबाय थानो लासिं सिं न'बो लुनो हायाखै मानसिफोरासो न'आव फैयै फैयै बुंफैसोयो माथो जेम्सआ बिराद देखायलै जेबोआनो गैया होनना लाजिलायलांबाय आं दाखालि जियानो जा बेफोर जाबाय थागोन। नै दाखालिनि बेराया माने गोथां गोथांमोन ना बेखौ कालार होफिननांगोन माने ओरैबायदि बुङो मालाबा मोजां खोन्थागोन आं बिराद मोजां बुजायनो हागोन आङो माथो जेम्सआ बिराद देखायलै जेबोआनो गैया होनना बुङो बुङो नायै नै आइया बुंदो आरो ओरैबायदि बुंफायोनो माथो बिराद देखायो जेम्सआ बिराद बुंफायो माने न'आव फैयै फैयै दाथ' न'आ जेबोआनो गैया मालाबा मोजाङैनो खोन्थागोन र' आङो मा खालामनो उपाय गैया। बबाव बिल्डिं लुनो हानो ठिकादारफोर फैसा थैसा मालायनिफ्राय 50 लाखनि थिका मावनानै 40 लाख जानानै 10 लाखनिल' मावनाय मोनबालाय गिदिर गिदिर गारि बायनानै सालायनो हागौमोन। नाङालै भाइफोर आंनि जिबनाव मोनसे डायलग दोङो KGF 2 आव ओरैबायदि डेन्जार डायलग बे मानसिया लाखो मानसिया 100 बोसोर थांना थानो थाखाय मालायनि गलाम जानानैनो खामानि मावनानै जागासिनो दङ। बाथ्राया सैथोना गोबां मानसियानो स्रि स्राय खामानि मावनानै जागासिनो दङ। जेरै जों दिल्ली कलकाताफोराव नुयो बिल्डिं लुग्राफोरा सब हिनजावफोर गथ' गथाय गोजा न' लुयो बिसोरो न'बो गैया बेयावनो उन्दु बिसोरो माने मालायनि गलाम मावनानै जागासिनो दङ। बेनिफ्राय ओरैबायदि साननैनि जिबनखौ लानानै ओरैबायदि घाटिया खामानि मावग्रा दोङो सानैसो मानसिया होननानै बुंदो आरोना साननैनि जिबनखौ लानानै ओरैबायदि घाटिया खामानि मावो दङना गैया दङना गोबां सोरबा करापसन खालामो बा बायदिसिना गाज्रि खामानि मावनानै लुटिजोबनानै गिदिर गिदिर मा दसेनो धोनिबो जायो नंना नङा मानसिया धोनिखौ ओरैनो जानो हायाना मानसिया दरमाल'जों मालाबाबो धोनि जानो हाया। गारि गंसे 20 लाखनिबो बायनो हानाय नङा नोङो नोंनाव 20 लाखनि गारि बायनो गोनांब्लाबो नोंनि दरमाया खमसे खम मान्थलि 2 लाखनि सायाव फैनांगोन नङाबा हौवा हिनजाव एसिस्टेन्ट प्रफेसार जानांगोन सानैबो लेक्सारार जानांगोन हौवा हिनजाव अब्लानिया 30 लाख 40 लाखनि गारि बायनो हागोन नङाब्ला गिदिर गिदिर कन्ट्राक्ट बिजनेस थानांगोन अब्लानियासो दसेनो धोनि जागोन। गारिखौ देखायथ'ला आङो बेखौथ' लाजिबाय न'आवलाय आरो माथो देखायनो न' सिङावथ' आरो जेबो गैबावा बिराद नाङालै आंनो भाइफोर जेबो ना 3 बोसोर ग्रोब जाबाय 3 बोसोराव 13,000ल' जाबाय दै माइलेजआ। बेनिफ्राय बे गारियाव दिनैसिम जाहानि न'नि भागिना सालायदोबा सालायदो रावबो बेवहाय सिख्लाफोर जिरायफेराखै सिंगेलानो जाहानि आंनि भागिना मालाबा सालायोबा सलायो बेनोल'। बे गारिया फानजागोनसो ना सोरबा जिरायनाय जागोन मोनथिथ'ला आङो मा देखायबाय थानो नुखाबायानो थायो। बिबारा दा मेसें बोथोरना रानसाबहां बेखौ जेब्ला दैज्लां बोथोर फैगोन अब्लानिया मोजां जागोन थेवब्लाबो जेबो जायाखै न'आथ' नै बाटामफोरा देबलायनोसो गामिनि न' नायनि हानायमानि भगबाननि अननायाव मोजाङै थाबानो जागोन बाखि मा देखायबावनो दङ जेबो गैला आंनिया न'आ गोबाय गिजि आफायाबो गैया आफाजों भिडिअ बानायगोन र'। गारिखौथ' सिङाव देखायथ'ला देखायगोन र' बिबारफोरा मोजां जादो दे मेसें बोथोरबाबो मोजां जादो नै लाइफोरबो मोजां जादो बरिया जादो नैथ' मानलाजोबगोन सायाव बरिया जादो मेसें बोथोरबाबो गाज्रि जायाखै। आफाया बहा थांदों दायो गाइखेर सेरनो फानजोबथारनाय फानजोबनाय बाहायखो दोन निम्बुआ बिराद मोजां थायो। गयखौ फानबाय फानथ'वाखैना बैथिंनिया थाइजोबबा एसे फैसा मोनगोन जायगायानो गैया माथो हाबा खालामनोबो जाहोनोबो जायगा गैया दस' जाङा दब्लायसेल' हादों जाङाना माने मानसि लिंनानै हाबा खालामनानै गिदिर जाहोनो हानायबो जायगा गैया बे लामा एसे दङ बेनिफ्राय नैयाव दब्लायसे दोङो ओंखाम बै साइडथिं संजागोन हाबाथ' गिदिर खालामनो हाखाया र'
फैसा थाखायानो गैया गामियावसो थायो गोरिब मानसि हा आरो आंहा फंबाया हिनजाव मोनबाय खैनाफोर दा फंबायनि हिनजावखौ आं नायहैनो हाथ'वाखै न'आ बेनो आंनि आफानि फंबाय साइन्सआव मास्टर मावो ओमफ्राय माने मादैयाबो मास्टर ओमफ्राय आंनि फंबाय निजाथार हाबा जाबाय लाबोना दोनफैदो बेनिफ्राय आं मा होननानै नायहैगोन आखायाव माबा मोनसे गैथ'वा बिहरदों आं माबा मोनसे बेखौ लानासो आं नायहैसिगोन आखाइ गोजा माबायदि नायहैनो मानसिखौ थांथ'वाखै आङो गाबोन थांगोन आङो फंबायाबो लाबोबाय आंना बाखि बिराद साइलेन्ट जानाव सोरबाफोर जानाव बेरायनो फैयोब्ला माने बिराद साइलेन्ट खाथियाव न' गैया आरो जोंहानि खिनियाव धुला ओरैहाय गैया गिसि जोंहानि हाया थान्दाथार जोंहानियाव आंनि लोगोफोरा फैनानै दैखौनो दांनो हालाया वाह मासे गुसुलै नोंसानाव होनना बुङो आंथ' जेबो गुसु मोना बे लोगोफोरा बुंफैयो आरो बिराद गुसु नोंसानाव होनना थान्दा जानि बे दखरसेया गुसुथार जायो गोजाङोबो हाया गिसि जोंहाना धुला जानो नागिरा गामिफोरथिं थाङोबा अयथासार धुला जाजोबनांगोन बालाहा बेखिनि जायगाया एसे बोरैबा एसे मोजां आरो थानो सुखुथाराखै शिलंनि बोथोर आरो जोंनि बोथोर मिलायथारा ओंखारनो बादों आं न'आव एसे मोजां मोनदो न'आव थाबाय थानोब्ला एसे मोजां थाब थाबनो सिबदो माखासे खामानि दोङो न'आथ' आरो आफायाबो गैथ'आ आफाखौ देखायगोन र' गाइखेर सेरनो थांगोन बेनिफ्राय बागानपारायाव ट्रेनिङा गाबोन बेलासेनि 3टायाव जागोन सोरबाफोर फैनो गोसोब्ला फै गाबोन बेलासेनि 3टायाव खालामगोन गाबोन फुङाव सोलाबनाय नङा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।